माइनि थाखाय बहुत प्रब्लेम जायो बांद्राय टेनसनाव थायोबा टेनसना सोरनाव थाया बिनि थाखायसो आङो थारमाने फानि भिडिअखौ लाबोयो दे लोगोफोर गाज्रि साननाङा मानो होनोबा टेनसन लायोबा ब्रेननि थाखाय बहुत प्रब्लेम फंसे रायलायनो मादैया मुथुदानि भिडिअखौ नायबाथाय माबायदि मोनो मिनिफ्लाङो ना ओमफ्राय बोरै एसेबां इदि रोंनाय नायलां आदा जासिला लाहानि न' आदा गोलावसै दा जोंखौ ड्रप खालामसिगोन जोंहानाव फैदों आगैखौ मानेबा जोबोद गोबावनि उनावहाय लोगो मोनदों आरोना माने मोन्दांथिखौ बिराद रिसपेक्ट होयो खिन्थु आंसो रावखौबो होनो रोङा हेलौ लोगोफोर उदालगुरिनि रायजो राजा गासैनिसिमबो नै दिनैयो मोन्दांथिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव निस्सय दिनै सोरबा लोगो मोनखागोन खिजानि ओमफ्राय लोगो मोनबाथाय फंसे माथो होबानो जाबाय मोन्दांथि फाग्लि होननानै दै ओमफ्राय दा सोरहानि न'आव दङ निस्सय नोंथांमोन देखायलांगासिनो आङो ओमफ्राय माने बिराद मोजां आरोना माने आं उनाव फोरमायगोन दै दा लाजियो मानसिनि सिगाङाव बुंनो सोर बियो मिथिगौना नोंथांमोना मा नाममोनलाय आगै अर्चना आगै सोरनि होनबा पियार जासिला दादानि सिस्टार इमान किउट ना नायलाय जोंसो आं थानोनो समायनालाय ब्लेक एन्ड वाइटखा नै इनिफ्राय देखायलांसै आङो इमान मोजां भिउ इमान मोजां लकेसन बेनो जाहैबाय मुथुदानि न' मुथुदा लाङानि न' आरो नायो आसुलाना जासुला इदि जायो सोरबा र' दालानि न' मालाबाबो सानाखैमोन नुगोन होननानै ओमफ्राय दिनैयो नुफैबाय बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नै मादैमोना जि मोजां स्पेसियेल जाग्रा मुवा जगार खालामनानै होबाय जोंनो स' बिनि थाखायनो थेंक इउ स' माच मादैमोनखो नै ना बार्गारनो जालायबायानो दिनैयो इसोरखौ ओरैबायदि मिनि होबाय थायोना दिनै मोन्दांथिया सोगाबजोबगोन दिनैयो इसोरखौ ओमफ्राय नैयो आगै जोंखौ दा ड्रप खालामहैगोन आरो उदालगुरिसिम ओमफ्राय ओइयो मादै मुथुदानि मादार इयो ना ओमफ्राय नैयो आनै जायो ओमफ्रायो रिलेटिभ्स आलासि खाथिनि आरो ओमफ्राय आङो मादैजों फंसे रायलायनो र' मादैया मुथुदानि भिडिअखौ नायबाथाय माबायदि मोनो मिनिफ्लाङो ना ओमफ्राय बोरै एसेबां इदि रोंनाय ना सिखायोमोन नामा मादैया आंथ' जेबो सिखायाखै बिसोर गावसोरनो बोरै रोंखोथाय मिथिला आरोना जायखिजाया नुबानो एकदम मिनिथावना जाखायो आरोना माने मोनफ्रोमबो खोथायानो माने मिनिथावना गोजा आरो इसोरना माब्रै एसेबां आरोना उन्दैनिफ्रायनो सानैजों लोगोमोन उन्दैयावबो बिदिनो खामोन ओमफ्राय बिदिनो स्कुलाव थांनायावबो आलासि जाहैनाय जोबामोन ओइ लोगोफोरनियाव हाल जांख्राबो जाहैयोमोन जाहैयोमोन बिसोर सानदों थांबाय थायोमोन मोनसेबो लोगोफोरनि प्रग्राम गारामोन आरो नंगौ ओमफ्राय उन्दैयावबो बिदिनो मिनि होखायोमोन नामा मिनि होखायोमोन नंगौ ओमफ्राय मालाबा गाबनाय नुफेरदोंना नुफेराखै गाबफेरा जेबो साननोनो रोङा बिसोरो दिनैयो सोर गाबगोन र' आं मुथुदा माला रावनिबो थाखाय गाबाखै हिनजावनि थाखायसो गाबदों आया रावबो सोगाबनो हायाबाबो हिनजावा सोगाबनो हागोन आरोना गाबनो हायासै खुनु दिन खालि मिनि होबाय थाबाय ओमफ्राय एबारो मादैनि बिहामजो जागोन आरोना सोगाबगोन आरो माने गाबनांगोन इयो खर' नायलां आदा जासिला लाहानि न' सोर दङ होनबा इसोर गासै फेमिलियानो दङ ओइथिं दा आं मैयाथ' खालाम मोनासै हर जानायखाय ओमफ्राय दा खालामगासिनो आरो एसे ओमफ्राय मामि बाबाया इसाना गैया ओमफ्राय फंनै सोंगौमोन इसा मामि बाबा गैला आरो बेस्रा सरि आङो माने दङ आरोना बेलेगाव थांदों खामानियाव बेस्थ' जानानै दङ नालाय ओमफ्राय फुङावनो खोमसियावनो थांदों आरो ओमफ्राय जियानो जा ओमफ्राय नैयाव आगैमोन बाजैमोन गासैबो दङ ओमफ्राय दा आंखौ बिदाय लागासिनो दङ ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायनाया बेनोखि जेरावखि थाङा मानो मोन्दांथिखौ बिराद रिसपेक्ट होयो खिन्थु आंसो रावखौबो होनो रोङा
आखल गैजायो आरोना ओमफ्राय नै गासैबो आंखौ बिदाय होफैदों बाजैमोन आब'मोन ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिदिनो जेब्लायबो थाबाय थादों आरो माने जिखिनि आंनो होबाय जगायनानै बिनिसाय आरो बांसिन मोनबावथों आं बेखौ इसोरनिसिम आरज गाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आगैया नै सिस्टारा जोबोद हार्डवर्क खालामबाय आंनि थाखाय जोबोद खस्थ' होबाय आरोना ओमफ्राय जियानो जाया सानसेबाबो जोंहा न'आव लांगोन ओमफ्राय आरामसे आंखौ जेरैबायदि केयार लादों इदि बायदिनो आंबो नाजागोन आरोना बेनो थांसै होनबा दै गासैबो बिदाय लाथ'बाय उनाव नुगोनखौ मिजिंथिबाय मोनसे फिसा प्रग्राम दङ होननाय खोनादों बेवहाय आंखौ इनभाइट खालामदों निसय नुजाफैगोन होननानै आङो माने थांखि लाबाय आरो थांखि लाबाय थौ होनबा थांसै थौ आंखौ गिदो होts मानो इदि गिदो थांसै दे जोङो दोनथ'नोसै दे बाय बाय बिदि जायो दालाय सोरनाव दङ निस्सय मिन्थिखाबाय थाम्बनेइलाव नुनानै गोलावजे दादामोननाव दङ ओमफ्राय थारैनो खाफाल गोनां दे आरो फारसेखै किसुमान थांखिया जोबदों फारसेखै गोदान थांखि फैदों जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय दा जों थांसै नै बेनो आदा गोलावजे लाहानि न' दाबो जों गासैबो ज' थांगोन ओमफ्राय गेटमोन जानानै दङ आरोना गेटखौ नेबाय दं ओमफ्राय नै देखायलांनो नोंथांमोना दै दं होनबाय साबा फेमिलिया टटेल साबा जायो मादै आदा बाजै ओमफ्राय नानि सानै बाबु सासे बेनो माने बिराद फाल्तु गासिबो खिन्थु रियेलाव बिराद मोजां आरोना गोजोननाय मोनबाय गासैखौबो लोगो मोननानै ओमफ्राय नोंसोरो साखाथिनि आब'मोन ओमफ्राय थांसै आरो जोङो गासिबो बेनो आदा गोलावसै दा जोंखौ ड्रप खालामसिगोन जोंहानाव फैदों आगैखौ मानेबा जोबोद गोबावनि उनावहाय लोगो मोनदों आरोना उना फार्स्ट टाइम लोगो मोनदों आंबो फार्स्ट टाइम गासैबो जोङो फार्स्ट टाइम इसोर सानैखौथ' मोनखाबाय औ रायलायनोसै ना मोजां स्पेसियेल आलासि देखायबावदों नोंथांमोना दिनै दै सोर नायलाय हाय रियेलाव नुबाय मोन्दांथिया नै आगै मा होनो आगै रैसुमखौ अरिजिनेल नामाथ' रैसुमसोमोन ओमफ्राय दा राखावसि नाम दोनबाय नै बिथांमोनानो आरोना उदालगुरियाव बियो बिथांजोआ जोंनि जायगानिनो मानसि आं जोबोद बिराद जायगा लाखायो नामा सानैनि जायगाखौ बुथुमखायोबा जायगा लाखायो ओमफ्राय बेनो नै जोङो मा खालामनो नागिरदों दिनै नायलांदो इसे दै नेनानै थादो नै जोङो दा अबाव दङ नोंथांमोना देखायलांगासिनो दङ दा दङ जोङो राइन' रिजर्टआव लोगोफोर इमान मोजां दङ बेरायनो जायगायानो दिनै थोलायखायाखै आरोना मा मोजां भिउ दङ नै मा अन्थाइ जि गेदेर आयु नै तामाम समायना जायगा दङ मा नांगौ बेखौ नुजोबो नुयो दंफाङानो ना मडेल नै माबा क्रक'डाइल मडेल बिबार बागानाव ओइ फैदो रिसु मानसि समायनाहाय आं फाग्लि जासिगोन आयौ माय गड रिसु दहाय एसे फैबावनांगौमोन आदाना जोङो आयु बे आदानि अननायावनो आरोना इसोर गासैबो नैबे आदा गोलावजे ब्लग आदानि अननायावनो जोङो बेखौ नुजोब्बाय थारैनो जोबोद मोजां भिउआ एलबाम बानायनो जोबोद मोजां लकेसना नोंथांमोना आदाथ' इयावनो मावखायोमोन ना आवगोलो नङा बेयाव मावा जोंनि आन्दाराव गोलैयो नालाय आन्दारावनो गोलैयो माने साथाम साब्रै ग्रुप नांनासो बानायदों बेखौ नंगौ नै आरो फिसायाव ओरैबायदि डेक'रेसन खालामबावदों हमलाय रैसु हमलाय एसे नै लोगोफोर मोनदांस्रिया नै खुसिजोंनो बिबारखौ ओरैबायदि मोसाग्लांदोंमोन दहायो भिडिअखौनो लानो बावस्रादों आं नायजाया मालाय
खोनासंनाया बाव दैमा सेर सेर गिदिंबाय मानो मोना ओरै नै ओरैबो दे दे बबेनि बबे याव दैमा सेर सेर बेरायबाय बायनो अ दे दैमा सेर सेर जाखि र' थिगानो सलिड एक्सन लोगोफोर थांसैलाय दा न' फारसे रैसुमनि न'आव थाफैदोंमोन बेखौथ' फोरमायाखिसै बेनिसो भिडिअ दै नै रैसुमा इनियाव थाफैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा थांनोसै न' फारसे ओमफ्राय दा आङो बेग सेग नै रेडि खालामजोब्बाय थांसै ओमफ्राय दा एट'स सोंनानै दंना स' आङो बे भिडिअनि गेजेरजों फंसेल' बुंसिगोन माने भिडिअ जेरैबायदि मानसिया मोनथामाव बिदि नङा आरो जोबोद गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै बिराद सादा सिदा नरम गोसोनि आरोना मालाय बायदि फां फुं नङा एकदम सिदा बा सिदा नंगौबा नंगौ नङाबा नङाखा आरोना मानसिफ्रा सोरबा गाज्रि नुनानै गाज्रि होनहरनो हागौ खिन्थु हार्ट इज भेरि पियर थारैनो लोगोफोर बिराद मोजां आरो ओमफ्राय जियानो जा लोगो मोनबाय गोजोननाय मोनबाय आंखौ ड्रप खालामबाय गावनि रुमाव गावनियाव आंखौ लेंहरनानै थानो होबाय स' आरो मा नांबावगौ बेबायदि हेल्प मोननानै बिदि लोगो मोननानै ना स' नोंथांमोननि अननायजोंनो दिनै मोन्दांथिया थांनानै दङ आरो बेबायदिनो अराय सम थांनानै थाथों होननानै नोंथांमोना ब्लेसिं हरबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नै आगैखौबो सिस्टारखौबो रैसुमखौबो सापर्ट होलांदो गावनि बर' साननानै जोबोद माने नाजाथाबो आरोना बिस्रा जेसे बोरै हायो मानसिफोरखौ मिनिहोनो बिदि जेब्लायबो नाजाथाबबाय थायो आरो आं थारमाने दुखुआव थानो गोसो गैया आरो माइन्दनि थाखाय बहुत प्रब्लेम जायो बांद्राय टेनसनाव थायोबा टेनसना सोरनाव थाया बिनि थाखायसो आङो थारमाने फानि भिडिअखौ लाबोयो दे लोगोफोर गाज्रि साननाङा मानो होनोबा टेनसन लायोबा ब्रेननि थाखाय बहुत प्रब्लेम बिनि थाखायनो हाजासे खुसियाव था नोंसोरबो टेनसनाथ' बयनावबो दङ नालाय ना बिनि थाखायनो आं फानि भिडिअ लाबोयो लोगोफोर दा आङो सम जादों एसेबां बायग्लिनाय गोसो लानानै जे इमान हेपियाव थादों जोबोद बाख्नायथाव आरो दै एकदम थारमाने आं मोनदांबोबाय आरो ना टेनसनाव थायोबा मानसिनि ब्रेना माबोरै जाबोयो माबायदि प्रब्लेम होयो बिनि थाखायनो आङो फानि भिडिअखौ लाबोयो लोगोफोर गाज्रि दामोन जायफोरा इन्ट्रेस्ट मोनो नोंसोर नायबानो जाबाय जायफोरा इन्ट्रेस्ट मोना नायबाबो जागोन दे ना होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों आरो बेजों लोगोसे ब्लेसिं हरबानो जाबाय गासैनोबो जोंनोबो जेब्लायबो नोंथांमोनजों कानेक्ट जानो बा नोंथांमोनखौ रंजाहोनो थाखाय एसेनोसै गोजोन्थों लाखाबायना नै एकदम देगानो मोननै मोनथाम बिदि जाजोब्बाय आरो ना आंना मा हरदों बिसोर बिब'मोनासो बिमायंमोनासो मिथिसिगौ आरोना मालाय बिब' बिमायंमोना मा अनो मालाय साननाय हनायफोराबो बहुत मोजां ना जायखिजाया बेफोरो जाहैबाय इसोरनि अननाय थारैनो मानो होनबा बिदि अनलायनाय आङो मोनदों बे आंनि बाख्नायथाव बा इसोरनि बाख्नायथाव हाबा आरोना बेनो थांसै होनबा दे